हेल' लोगोफोर, दिनै 7 नभेम्बर आरो 7 नभेम्बरनि फुंबिलि समाव नोंथांमोननो फुंनि रादाब होनो नागिरदों आरो बेयावहाय 6 आरो 7 नभेम्बरनि कारेन्ट एफेयार्सफोरखौबो नोंथांमोननि थाखाय खबर खालामनानै होदों। मानो होनबा 6 नभेम्बराव कारेन्ट एफेयार्स होनाय जायाखैमोन, अनलि निउसल' थांनाय जादोंमोन। दा कारेन्ट एफेयार्सखौ बेयाव साननैनि ज' मोननाय जागोन। फारि फारि नायलांदो, पिडिएफ फाइलबो मोननो हानाय जागोन। जे फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे वर्ल्ड सुनामि एवारनेस डे हिसाबै फालिनाय जादों 2020आव 5 नभेम्बर सानखौ, आरो वर्ल्ड सुनामि एवारनेस डे बेखौ 5 नभेम्बर बोसोरफ्रोमबो बेखौ फालिनो लानाय जादों आरो बेखौ इउनाइटेड नेसन्सआनो फालिनाय जायो होनदों। नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेयाव सुनामिनि खोथा बुंदों। दा सुनामिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ। सुनामिया माखौ होनो? सुनामिया मोनसे जापानिस वार्ड होनदों जायखौ सु मिनिं हार्बार आरो नामि मिनिं वेभ माने बन्दर, हार्बार माने बन्दर, सु माने बन्दर आरो बेनिफ्राय वेभ माने दोहौ, बन्दरनि दोहौ एबा गुथाल होननानै बुंनाय जादों। बे वर्ल्ड सुनामि एवारनेस डेखौ 5 नभेम्बराव फालिनाय जायो, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टआव नुनो मोनगोन अन्ध्र प्रदेश रायजोआव 400था भेहिकेल्सफोरा चार्ज होनो हानाय बादियै चार्जिं स्टेसन गायसनबाय होनदों। चार्जिं भेहिकेल्सफोरनि थाखाय माने जाय चार्जजों खारनो हानाय भेहिकेल्सफोर दङ, दा बेफोरनि थाखाय 400था चार्ज होनो हानाय चार्जिं स्टेसन खालामनानै होनाय जाबाय होनदों अन्ध्र प्रदेशआव। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव हारप्रेट एड सिं बिथाङा आइजोफोरनि मादावनो गिबिसिन एयार केरियारनि हेड अफ सिइअ जानो हाबाय होनदों। माने सिइअनि हेड सिइअ जानो हादों एयार केरियारनि, आरो बिथाङा जादों हारप्रेट एड सिं बिथाङा, आरो बेयो फार्स्ट वमेन हेड सिइअ होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4, पावार ग्रिड कर्परेसन इन्डियाया गोदान डाइरेक्टर थिसनबाय आरो बिथाङा जादों ए.बि. चौधुरी बिथाङा पावार ग्रिड कर्परेसन अफ इन्डियानि गोदान डाइरेक्टर होनदों। दा बेयाव पावार ग्रिडनि खोथा बुंदों। बाहाय पावार ग्रिडखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन जे गायसननाय जादोंमोन 23 अक्ट'बर 1989। बेनिफ्राय हेडक्वार्टारा दङ गुरगांव, हारियाना, इन्डियायाव। बेनिफ्राय टाइपआ पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिं। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नाम्बार 5 हिसाबै भारतनि DRDOआ अर्थात डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसना रुसियानि सानदिपफोराव एडभान्स पिनाका रकेट सिस्टेमखौ साक्सेसफुली टेस्ट खालामनो हाबावबाय होनदों। दा बेयो जोंनि थाखाय गोग्गाथावनि बाथ्रा जे DRDOआ बबेयाव खालामदों, जायगाखौ सोंनो हागौ, उरिष्यानि सानदिपफोराव, आरो बिनि मुङा मामोन? एडभान्स पिनाका रकेट सिस्टेम्स। बेखौ साक्सेसफुली टेस्ट खालामनो हानाय जादों। बेनिफ्राय नाम्बार 6, आइभरि कस्टआ गोदान प्रेसिडेन्ट थिसनबाय होनदों। आइभरि कस्ट हादर, बेयाव गोदान प्रेसिडेन्ट थिसननाय जादों आरो बेयाव जादों आलासिन औटारा बिथाङा सावगारियाव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा। दा आइभरि कस्टनि सोमोन्दै नोंथांमोनहा नुवाखैबा वर्ल्डनि मेपाव बे जागोन। केपिटेला जादों यामोसुक्र। बेनिफ्राय नुगोन कारेन्सि वेस्ट आफ्रिकान CFA फ्रांक। बेनिफ्राय दङ प्रेसिडेन्टआ जाबाय दाखिटानियानो। बेनिफ्राय प्राइम मिनिस्टारा जाना दङ हेम बेकाय'क। बेनिफ्राय नाम्बार 7, एसियान डेभेलपमेन्ट बेंकआ मेघालया रायजोआव इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन नेटवर्कखौ ग्रथ खालामनो थाखाय, बांहोनो थाखाय गासै $132.8 मिलियन लन फोसावनानै होबाय होनदों एसियान डेभेलपमेन्ट बेंकआ। एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि सोमोन्दै बाहाय बुंदों। बे हिसाबै नुगोन नोंथांमोना फर्मेसन 19 डिसेम्बर 1966। बेनिफ्राय हेडक्वार्टार अर्टिगास सेन्टार, मान्डलयं मेट्र' मनिला, फिलिपाइन्सआव दङ। बेनिफ्राय मेम्बारशिपआ 68 काउन्ट्रिसफोर दङ। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8, केरेला रायजोआव गुरुभायुरआ टुरिस्ट फेसिलिटेसन सेन्टार बेखेवनाय जाबाय होनदों। केरेलायाव आरोबाव मोनसे टुरिस्ट फेसिलिटेसन सेन्टार बेखेवनाय जादों आरो बेखौ केरेलानि गुरुभायुराव गायसननाय जादों होनदों। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन सोर बेखेवनानै होदों बेखौ। इउनियन मिनिस्टार, दानि जोंनि इउनियन मिनिस्टार टुरिज्म एन्ड कालचार बिथिंनि मिनिस्टार प्रहलाद सिं पाटेल बिथाङा बेखौ बेखेवनानै होनाय जादों। आरो बेयाव गासै बेसेबां स्किमनि थाखाय बानायनाय जादों होनदों बेखौ 11.57 करोड़नि थाखाय। दा बेखौ मा होनदों? प्रसाद स्किम होननानै मिथिनाय जायो होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9, पेरिस क्लाइमेट एग्रिमेन्ट, मुंदांखा एग्रिमेन्ट पेरिसनि सायाव। दा बे पेरिस क्लाइमेटनि थाखाय एग्रिमेन्ट खालामदोंमोन गासै 195 हादरफोरा। दा बेनि 195 हादरनि USA बा इउनाइटेड स्टेट आमेरिकाया बियो ओंखारबाय होनदों। मा होनो?
दा बेनिफ्राय अब्ला 195नि गेजेराव 194 लेसै दा पेरिस क्लाइमेट एग्रिमेन्टनि सोमोन्दै बाहाय नोंथांमोननो दिन्थिना होदों। बे जादोंमोन साइन खालामनाया जादोंमोन 2016 22 एप्रिल, बेनिफ्राय ड्राफ्टआ जादोंमोन 30 नभेम्बर निफ्राय 12 डिसेम्बरनि गेजेराव 2015आवनो। बेनिफ्राय बाहाय गासै सिगनेटरिसफोरा 195 मोन, दा इउएसए ओंखारबा 194 जासिगोन आरो। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 10 दे भारतआ रासियानिफ्राय राफेल जेट गंथाम आरोबाव लाबोबावबाय नैथि खेबनि थाखाय। फार्स्टआव गंबामोन, बेनिफ्राय सेकेन्डआव दा गंथाम लाबोदों आरो बेखौ गुजरातनि जमनगर एयारपर्टआव लाबोनाय जादों। बे हिसाबै सोंनो हागौ सेकेन्ड स्टेप जेनाखि राफेल जेट लाबोदों बेखौ भारतआ बबे एयारपर्टआव लाबोनानै होफैदों, बे जाहैबाय गुजरातनि जमनगर एयारपर्ट। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 11 जुगलबन्दी मोनसे बिजाब, जुगलबन्दी दा बिजेपि बिफर मदि। बे बिजाबखौ लिरदों होनदों बिनय सिथापाथि बिथाङा लिरनाय जादों। बे दा बिजेपि बिफर मदि बेनिफ्राय जुगलबन्दी बे बिजाबखौ मुंदांखा बिजाब, बेनिखायनो बियो फैनो हागौ। बेनिफ्राय दङ 12आव दिल्ली आरो राजस्थान सोरखारा दिवालियाव फायार क्रेकार एबा जों जायनाखि बमा गावो बे बमा गावनायखौ बन्द खालामनानै होबाय होनदों। बे मोननै सरकारा गोख्रोङै बन्द खालामनानै होबाय, दिल्ली आरो राजस्थान सरकारा। दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।